खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दायो नै जोंहा मोनसे भिडिअ लाबोलायबाय गोदाननो नैबेयावहा जोंनि उदालगुरि स्टेशनावहाय माने सासे फाग्लाखौ खानाय सिनगोन आरोना सासेल' नङा सम सम माने बिदिनो सिनबाय थायो आरोना नुबाय नै डेन्जारखा खानाया ओरैबायदिखा नोगोद नायखादों आंखौ उदालगुरि स्टेशनाव बेयो मासाव खनसे खननै बिदिनो सिनबाय थाखायो आरोना बेबायदि फाग्लाफोरखौ होजेनबायानो नै हा बिराद रोजा ना बाप खै बोसोर जाखोमोन बेबा ना थांनाय बोसोराव खनसे सिनदोंमोन नोंनो खनसे सिनदोंमोन ना साबेसेसो सिनखो नोङो बेयाव ओरैनो दसजनसो जाबाय ने जायफोरखौ थारमाने नाफिकफ्रा सिना बिसोरखौ लेंना लाबोना सिनो आरो आदसा नोंथाङा दायो बेखौ जे सिनदों बिसोरो जाबाय बे स्टेशनाव गिदिंलाबायग्रा फाग्लाफोर नङा होमबा फाग्लाखौनो होनदो स्टेशनावल' नङा टाउनाव गिदिंलाबायग्रा दा बिसोरनि सायाव नोंहा एसेबो माने मुगैनायफोर गैया नामा एसे दांनो मुगैनाय माने माखौ मुगैबावनो बेबो जाहैबाय मानसि जोंबो जाहैबाय मानसि नंगौ माथ्र डिफारेन्सआ जाहैबाय बिनि खर'आव बारा माबा गैया साननो हानाय गोहो गैया जोंनियावसो साननो हानाय माबा दङ जाहैबाय नंगौ आं जेबो मोना जाहैबाय आरो बेबो थारमाने जायखौ बुङो जों ससियेल सार्भिस खालामनानै मोजांबो मोनो जाहैबाय आङो नंगौ ओंखायनो जोबोर मोजां जेबो साननाय फैया आरो गाज्रि साननाय फैया बिथाङा जोबोर मोजां खामानि मावदों नायना लालाय कि नाम हा कि नाम लायरायाबो लायरायनायालाय मानसिया बुंबाबो नङा नै खानायाबो ओरैबायदि स्र' स्र'खामोन जि मिहि मिहिनो जि साइजखा कि नाम আজি আন্টিয়ে চিনি নাপাব কোনে হৈছে বুলি চাকুজ বাহিলে চিনি নাপাব नोंथाङा ओरैनो मा मावो ओरैनो बर्तमान खोन्थालाय आंनि लोगोफोरनि सिगाङाव रिक्सा सालायोना टमटम बेटारि गारि आदसा आरो नोंथां आरो बे जितु आइजेंजों नोङो खानाय सिनबाय थादों आदसा बे नोंनि गावनिनो ना गुबुननिफ्राय लाबोनाय निजाखा ने बे थारमाने सिगां सोलोंथाइ खुलिखायोमोन आदसा दायो बन्द खालामथ'नानै रिक्सा सालायगासिनो दं अच्छा दाদাৰ কাৰণে আপোনালোকে দেখা পাই কেনেকুৱা লাগিছে কওকচোন ভাল লাগছে না ভাল কাম কৰিছে ন বেলেগে ওচৰতে গ'লে মানে ঘিন কৰিহে পলাই যায় সি নিজে কিবা কিবি চুলি কাটা মেচিন কিবা কিবি আনি যে সি নিজে মাটি ফালে কাটিছে চুলি কাটবা নুখুজে ইমান যে কিবা আঠা মাজে মাজে শ্যাম্পু তাক শ্যাম্পু কৰিব লাগে আঠা হৈ আছে কাটা অসুবিধা হৈ আছে তই এটা কাম কৰিব লাগিছিল তাক 2 পেকেট মান শ্যাম্পু দিব লাগিছিল শ্যাম্পু দি গা ধুৱাই তাৰ মানে যিদিনা ধৰা আদি কাটিব তো দুদিন আগত শ্যাম্পুটো দিব লাগিছিল দিলে মানে চুলিটো হেৰি হ'ল হয় ভাল হ'ল হয় কাটিব কাৰণে আচ্ছা বাহ एके माने पातला मोनसिना नै बिथांनियाव मा दङ गोदो माने सिलन दंखायोमोन आरो बेखौ गारनानै बिथाङा माने रिक्सा सालायो आरोना बे जाबाय खेमसि खानजं सिन्था दंबावलायसो नै आरो बेयावबो मा दंबावो खेमसि फिसा এবার দুইবার হল চুলিটো কাটাটো दुइबार हल खननै जाबाय लोगोफोर बेखौनो आरोना बे सासे मानसिखौनो खननै गासै खननै नङा माने बे बहुत बार बेलेगखौबो सिनबाय माने बे सासे मानसिखौनो खननै जाबाय आरो खानाय सिननाय खननै सिननो मोनबाय आरो नेक्स्ट टाइमावबो सम गोरोबोब्ला बिथाङा बेखौ सिनबावगोन नङा होमबा हायोबाथ' थाबाय गैयाबा बिसोरनि गोसो
बहा थांना थाहैयो औ नंगौथ' आरो बेखौथ' जों नागिरना मोना ना आंनि नोजोराव थाजासिम माने खालामगोन आरो এই দাড়ি কাটবি দাড়ি আল্লাহ নকরবি পলাই যাবহি যে বলাই রেখে নাই লোকের